दिनैनि भिडिअनि इन्ट्र' भिडिअखौ नै बाबु बिथाङा होगोन आं बुङै होगोन दै नों बुंबाय थाबानो जाबाय दै दे आखाइ खिथि हाय गाइस वेलकाम बेक टु माय चेनेल नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलावहाय बरायनाय बावहरनाय थाबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ मा दे बुंना हो ओमफ्राय दिनैनि भिडिअआ मा खालामगोन जोङो दे सानैदो खोन्था दे पान्जा नांगोन दै जों बाबु दांदो ओमफ्राय जाय जितियो बेयो चकलेट मोनजागोन आरोना नै बाबुनिया नै चकलेट जायो दे हाथाया मा हाथाय खिथिना दे एसे हाथाया मा जादों नै दा पान्जा नांगोन दा जों सानैदो दै ओमफ्राय दा जोंखौ भिडिअ लानो जों सानैखाय जों पान्जा नांनायखौ दै ओमफ्राय आङो आगसिहा लागोन दै नोंनि आखाइ मोननै आंनि आगसिहा दै दे दा नांनिसै दै जों सानैदो जोंनिया चकलेटआ ओमफ्राय बाबा चकलेटखौ बहुत जानो लुगैदो दै ओमफ्राय दा गरसे जाखाबाय थाखादो बेयो मा चकलेटलै बे फिक्स चकलेट जाखाबाय थाखादो आरोना बियो ओमफ्राय दा नैखौबो जानो लुगैसिबायनो ओमफ्राय लुगैयाखै खेबसे जितिबाथाय गरनै मोनगोन आरोना दे आंनि आगसिया दै बिनि आखाइ मोननै थांबो ओइ दे आंनि आगसियासो दै नोंनि आखाइ मोननै दे एक दुइ तिन होनना बुङो आंनिया माथिं गेले आंनिथिं खोलैनांगौ ना नोंनिथिं खोलैगोन दे एक दुइ तिन आं बाबुखौ बाबु चकलेट मोनजानो लुगैनायखौ आखाइ थिखांना मोनो ओमफ्राय दायो जितिबाय मा नाम बुंखादै मिस्टार नङा दे हाबा जायाखैना बिथाङा दायो जितिबाय श्री रिंसार बर' लादो दे नोङो दे गरनै मोनबाय नों एबार आं जितिगोन दे दोन ओमफ्राय आखाइ गद एबार आं माथिं खोलैनांगौ इथिं गाले ओमफ्राय नोंनि इथिं दे होमबा दे एक दुइ तिन हामालाखै दा खस्थ' गेमा बुंदोंहाय नै गरनै मोनलायबाय दे नै आदिसा बर'आनो लादो ओमफ्राय गेलेबावगोन गेलेला खोनथामनो दे खोनथामनो दे आरो खेबसेबाव एबार आं हाखागोन आं गरनै लानांगोन ना हाखागोन दे आङो आंबो दे दाबो लुखागोन बेनिफ्राय दे मोनथाम आंनि दुइ तिन मोन दे एक दुइ तिन गरसेल' मोनगोन नोङो गरसेल' एबार खेबसेयाव आं मोजां लुखागोन दे एबार हारि जागोन दै हामाराखै दा खस्थ' गेमा बुलु दे आं इथिं खोलैनाय दै नों इथिंला आंनिया उल्था जादोंना बुस्थुआ आंनिया ओरै थांनाय जादोंना इनके हायाखै आं ओरै दै इथिं गोलै दै नोंनिया इथिं दै र' जायाखै एक दुइ तिन होनाखै दे एक दुइ तिन Oh my god 이중 봐봐요 라지바이 boleh kada deh ni aksi tiga le boleh mana hamara yang pun saya kau sudah boleh pindah sejiti ke stada musri ringsar bora nih musri ringsar bora sejiti bayar empat sejiti nani maba sanang tu deh derhana deh maba sanang tu sida muzang nang do suka muzang kan kai deh sida मोजां ओरैबा हले ये जितिया मोनदे ओरैनो जों हानैदो नांबाय थायो दिनै चकलेट लाबनायखाय जिति खाफैदो चकलेट जानो लुगैनानै नोंलाय मा खिथा दे ओरैबा जिति होननाय जितियामोन नोङो खिथा
दिनै चक्लेटखौ मार जानो लुगैबाय इनिखाय जितिबाय बा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना ओरैनो बाहाय इन्जय खालामबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय दे नों बाय Bye bye.